Ada BTRinfo. दा खुलुमबाय रायजो नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव बे थामनेलाव होनायनि सायावनो आं भिडिअ लाना फैदों आङो दिनै माने गुबुनावसो दंमोन नालाय आं गुवाहाटीयावसो दंमोन बाव फैनानै आं दा बानायबाय भिडिअखौ माने ओरैबायदि जाहैबायना आं भिडिअखौ बानायना बानायलाथाय बाबायला आं भिडिअ बानायनोनो थारमाने आंखौ दिनै मुगानि थान्दैया ब्रादारा माने दम हरलायबायना दा ब्रादार होनलायबाय दा ब्रादार होननायखौनो लाइक खालामा नोंबे दा बैसोआ देरसिना दुइसिना आंखौ मिथिला ओंखायनो आंबो ओंखायनो ब्रादार होनना होबाय आदाबो होननो हाला फंबायबो होननो हाला ना दानो फंबाय होनना बुंगोन दानो दाय जालायगोन दानो ब्रादार होनना बुंलायगोन माने आदा होनलायगोन दा नों गाव माने बेसि गिदिर होननानै बुंलायगोन गोबां मानसिफ्रा दा गतिके बिनि सायाव एसे रायलायनो होनना फैबाय आङो बिथाङाथ' माने गोसो जायोब्ला होनदों माने आंनि चेनेलखौ फोजोबनो थाखाय बारा सम नाङा होननानै बुंदों आं भिडिअखौ ससे होगोन दा भिडिअ क्लिपखौहाय माने बिथाङा आंखौ होनदों माने नोङो मालायनि भिडिअखौ लानानै बखिनानै दाजा होनदों बांद्राय दम दा होनदों आंबा गावखौ बबे भिडिअआव माला दम होखो थैखाबाय बबे बायदिया दम गावनो होनोलाय एसे मोजां गावनि बिटिआरखौ एथ' मोजां होनलायबाय बिटिआराव मोजाङै था माने गोरोबनानै था मिलायनानै माव होनलायबाय गावनि एथ' मोजां बांद्राय बेफोरबायदि माने मोजां मोजां बाथ्रा गावनो बुंलायबाय एसे मोजां गोरोबलायनानै था मा नोंसोरनि माने बिटिआराव होननानै लास्ट बाराव लाइभआ जोबनायनि उनाव जेब्लानाखि गाव फायखानानिफ्राय ओंखारलाङो अब्ला दाना आंखौसो जागाबाय ओइ BTRinfo होननानै आं बांद्राय जानला मोनला मालायनि भिडिअखौ दा होलाबायखा मालायखौ बखिना दाजानो होनबाय आरो आंथ' बखियाखैना गावखौ बखिनाबो जायाखै BTRinfo दा होलाबाय था मोनथिबाय नों दम दंबा नों बखिनानै जा फैसा खामायना जा मालायनि भिडिअजों दा जा आं गोसो जायोबा नोंनि चेनेला सानसेबो थाया बांद्राय दम दाहो मोनथिबाय नोंनि ब्रादार सादार होननायखौ आं लाइक खालामालै नोंलाय मा गयदा रोंगौ बिस्कुट ओमफ्राय बाखाय एक्ट्रिसफोरनि माबा भिडिअ लाबो ओरैनो साबसक्राइबार मोननायखौनो दुगा जाबाय जों बिदि होनफेरा दा बिथाङा होनदों गोसो जायोबा सानसेयावनो नोंनि चेनेलखौ माबा खालामनो हायो ओंखायनो आङो दा आं दिनै बे खय थारिखआव होना आं एसे लिरनानै दोनबाय बायसान्स जुदि आंनि चेनेला बायसान्स मालाबा हेक जायोबा आङो बे ब्रादारखौसो न'आव थांनानै आङो हमहैसिगोन आरो नोङो आंनि चेनेलखौ मानो हेक खालामखो आंनो नांफिनगौ होननानै नों सिगाङाव भिडिअ बुंखादोंमोन होननानै आं थांनोसै आं गावखौसो खथ्थ' मोजां गुफुरनि होननायखाय क'क्राझारनिफ्राय गुफुराव लोगो लाहैनो होननानै थांनो नागिरदोंलाय गावहा जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय गावहा हिनजाव मोनना गारलायबाय आरो माबा उल्था दाना माबासो आंखौसो माबा होनलायबाय गावखौ फेमास जाथों होननानै आङो भिडिअखौ शेयार खालामना होलायबाय मोजां मोननानै ना आं गावनि माबा हेंथा बुंखो ना मा बुंखो दे गाव एथ' मोजां शेयार खालामबाय डिजिटेल बड'लेण्ड निउस चेनेलावबो होबाय बाहाय जि मोजां नुबाय आङो ओमफ्राय लोगो लाइभआव थांनानै नायफिनबाय आं गावखौ एथ' मोजां ओमफ्राय गावहा नोंगौखौ बुंबाय नालाय इसिबां मोजां थार बाथ्राफोरखौ दिनै बुंफुनानै होबाय नालाय आंबो मोजां मोनगारबाय स' बेनिखायनो रायजोफ्रा एसे बुजिथोंसैलै होननानै नोंनि भिडिअखौ आं एथ' मोजां शेयार खालामना होबाय नोंहासो फेमास जागोन ना नोंहासो मुंदांखा जागोन बयजोंबो मिथिजागोन नङा होमबा बेनिखायनोथ' आं नोंनि भिडिअखौ होदोंलाय आंथ' नोंखौ मा दम होखो दे दा दम होनाय नुलायबाय गावखौ दम होनाय माने दाना नोंलाय मा रोंगौ मा दसे जा होननानै माबा माबिसो गाज्रि बाथ्रासो होनलाहैबाय आरे आंथ' नोंनि सिगाङावलाय आं नोंखौ माला आं गोरों होननानै लाखो नोंस्रा मालाय रोंखा राखा फरायखाजोबनाय जार्नालिस्ट फरायनानै फैनाय मानसिफोर नोंसोरो कमिउनिकेसन डिपार्टमेन्टआ मा मास कमिउनिकेसनाव नोंसोरो फरायनानै फैखानाय मानसि जोंथ' बिदि फरायनाय मानसि नङाना जों मालायनि भिडिअखौ नायै सोलोंलाबायनानै जेन'बा जोङो भिडिअ बानायग्रा मानसिसो आरो जोङो आं बिदि इसिबां मानि बखिनोबो थाङा मालायखौबो बखिलाबायग्राबो नङा आंथ' बखिया आङो मालाबा इउपिपिएलखौबो बिगा बखिया आं बिपिएफखौबो बिगा बखिया मानोना बखिनो हानाय माने बुंनो हानाय मोनथायसिमखौल' आं बुंखायो आं माने बुङाना नोंसोर बायदि बुङाना गावहाथ' माबा सिंगोल साइड सिगाङाव भिडिअ बानायबाय ओमफ्राय आंथ' बिदि बानायाना आं गावखौ एथ' मोजां मोननानै नोंसिनि गुफुराव क'क्राझारनिफ्राय गुफुरसिम थांनानै नोंखौ एसे लोगो लाहैनोसैसो नंदोंलायदोंमोन आं नै दाना लोगो लाहैयैनि सिगांनो दाना आंखौसो उल्था दम होग्रोबाय आंनि चेनेलखौसो सिफायनायनि बाथ्रासो बुंग्रोबाय नों बिजों बोरै जानांगौ दे फंबाय नै फंबाय होनलायबाय दा दाय जानोसैलाय फंबायथ' जाखागोन नों आंथ' नों देरसिन जाखागोन मानोना आङो 38 इयार्स जाबाय रानिं 38 इयार्सआव हाबबाय आंनि बैसोआ मिथिबायना 38 इयार्स जाबाय आं
नों बेसेबां मिथिला ओंखायनो आं नोंखौ फंबाय होनबाय आरोखि भुलबो जानो हागौ खिन्थु बिदि नङा फंबाय आं नोंखौ फेमास जानो थाखायसो नोंनि भिडिअखौ डिजिटेल बड'लेण्डआवबो जेनेबा शेयार खालामना होबाय नालाय ओमफ्राय आंबो मोजां मोनगोरबाय हाब होनबाथ' सिंनि बाथ्राखौ बिथाङा माने मोनथिजोबगौ सानबाय आंबो लोगो लोगो आंबोथ' बुंबाय आंथ' थुनाव थुनाव बुंदों आरो नोंथाङा रिपिट होफिनबानो जाबाय आं नोंखौथ' मोजां मोजां मोननानैसो गुबुनफ्राबो एसे थार बाथ्राखौ मिथिथोंसै जेनेबा नोंनि चेनेलजों जाय बाथ्राखौ मिथिजोबा आंनि चेनेलजों आंनि फलोवारफ्राबो एसे मिथिथोंसै साननानैसो आं बिदिखौ माबानानै होदोंब्रा हगारना होदों फेसबुक पेजावबो हगारदों ओमफ्राय दा आंनि बे BTRinfokhwo हगारदों दा नोंहा आंखौसो दम होलाबायबाय माबा सानसेयावनो जि माबा खालामनो हायोसो जाबाय होनबाथ' सानसेयावनो नों बिदिबा आंनि माबाखौ हेक खालामनोसै आरो मालायखौ बखिनानै फैसा खामायना बुंदों आंथ' बखियाना फाग्ला बखिनानै मा मोनलाबायनो मालायखौ बखिनानै मा मोनगोन मालायखौ बांद्राय बखिनानै भिडिअ बानायगोन आंनासो मेलेमफ्रा गाज्रि जागोन आंनि साननाय हनायफ्रासो गाज्रि जालांगोन ना मा लाब बखिनानैलाय सोरबा माबा मोनसे भिडिअ बानायोब्ला आं बेखौ बिनि सायाव फंनैसो बुंनानै माने रायजो राजाफोरनो फोरमायना होयो बेखिनिल'सो बार बाखिथ' नोंनाथ' माबा आंखौ दम होनाया आयौ माबा बुलायनो नागिरनायसो जाबायना आं बुलायालै आं बुलायनायावबो आं ओरै साइनारखासो आं आखाइ थिखोखायो आं बिदि बुलायनाय गैया ओमफ्राय फार्स्ट टाइम लाइभआव आं दा नोंजों दम होजाबाय आंनि लाइभआव दिनैसिम 38 इयार्स बैसोसिमनि गेजेरावहाय दिनै फार्स्ट टाइम आं नोंजों दम होजाबाय मुगानि थान्दै ब्रादार नों आंखौ दिनै फार्स्ट टाइम दम होबाय आरो आंनि चेनेलखौ नोङो माबा होबाय स' बिनिखायनो आं दिनै लिरनानै दोनखाबाय डायरियाव माने नों जुदि आंनि चेनेला जुदि मालाबा माबा जायोबा आं नोंखौ नोंनि न'आव गहपुराव नागिरनानै फैनोसै नोंनि न'आव नागिरनानै ओमफ्राय नोंनि आखाइजोंनो आंनि चेनेलखौ नोङो गोमानायखौ नोंनो माबानानै बोखारना हरफिननांगोन आं दिनै बुंखाबाय मानोना आंनि चेनेला बायसान्स जुदि हेक जायोबा नोंनो जाखागोन नालाय ओंखायनो आं नोंनि न'आव फैगोन आरो आं नोंजों बुलायनोबो फैया नोंनि न'आव नोंजों नांलायगोन नांगौबा नांलायगोन माने नांलाया नोंनो नांगौबा आङो गोजा बथलसो बायनानै होगोन ओमफ्राय बेनिफ्राय आराम रायलायनानै लांफिनगोन आरो बे आरो खिन्थु बुलायनानै मा मोनो नोंजों आंजों दानो बुलायगोन बरनाम जागोन मा लाब बुलायनानै मानसिया जोंनि बे जिउ थासान्दि समावल' गावजों गाव नारा नाथा बुलायलायो सौलायलायो मा लाब बेफोरजोंलाय जेबो लाब मोना फंबाय ओरैनो दासान्दि पेज हेक जानायनि इउटुब चेनेल हेक जानायनि दावरावखा ओमफ्राय नोंहा बिनि सायाव आंखौसो दम होबाय आङो नोंनि लाइभखौ आं उन्दुनासो नायबाय थादोंमोन उन्दु नायबाय थानायाव ओमफ्राय ओइ BTRinfokhwo लोगो लोगो आं हुक खोमा सेराव होनानै उन्दु नालाय ओमफ्राय बाहाय आं नोंनि BTRinfokhwo लोगो लोगो आङो माबा हुरसां जाबाय आरोखि ओमफ्राय हाब मा जाखो होननानै ओमफ्राय खोनासंबाय आरोखि नों बुंनायखौ ओंखायनो नोंनि सायाव भिडिअ बानायफिननोसै होननानै आं बे भिडिअखौ बानायफिननाय जाबाय आरोखि दा नोंबा बेखौबा गाज्रि मोनलायगोन ना मागोनथाय नों होनबाय नालाय इसिबां बांद्राय नोंलाय बेसेबां रोंगौ थोंगौ होनबाय आंथ' रोंनायखौथ' खिथाना लायाखैना दिनैसिम आं मा रोङो मा रोङा नोंसोरथ' गोरोंसिनखाना नोंसोरनिफ्राय गोरोंसिनलाय सोरथो थाबावगोन नङा होमबा जोंबो नोंसोरनिफ्रायसो सोलोंगासिनो नङा दा नोंसोरनि भिडिअखौ नायै जोंसो नों माबायदि इडिट खालामो जों बेखौ सोलोंदों नों माबायदि बाथ्रा बुङो जों बेखौ नायनानै दा सोलोंगासिनो दङ बिदिखो सासेया सासेनिफ्राय सोलोङाबा सोरनिफ्राय सोलोंगोन दे ओरैनो दा दाखालि बड'लेण्ड रादाबा हेक जाखाबाय फेसआ हेक जानानै दा मोनफिनबाय रिकभार ओमफ्राय दा आरबि फिल्म प्रडाक्सन आबरियानि माबायाबो फेसआ माबा खालामदों बेबो हेक जानायखौ दा मोनफिनखाबाय नोंहा ओमफ्राय माबा माबि बुंनानै आंखौसो गोनो गोथो खालामलाबायबाय बिदि नङाब्रा नोंहासो फेमास जादों नोंनि चेनेलजों मोनथिजोबा माखासे मानसिफ्रा ओंखायनो आंबो आंनि चेनेलाव हगारनानै होबाय गोबां मानसिफ्राबो दा नायबायना नोंखौ मिथिबायना एसेबाबो बेसो दा बाथ्रायालाय ना आं माबा मोनसे नोंखौ गाज्रि बुंदों आसि थुयै माबा बुंदों नामा नों जेखौ होनदों आं बेखौसो खिन्थादों ओमफ्राय नोंनि भिडिअखौ हगारनानै होदों बिदिसो दा आंलाय मा गाज्रि बुंखो थोस बिराद दुखु मोनबायलै आं दिनै ओंखाम जानो हानाय नंला नोंनि बे बाथ्राखौ खोनानानै फाग्ला बिदिखि जालायोलै बिदा फंबायजों गावजों गाव गावनो होनो एथ' मोजां दे रावनिबो सुखु थानो माने सुखु थालायथों नांलाय खमलाय दाजा गोरोबलायनानै माव BTCआ होनलायलायबाय गावनो इसिबां मोजां ओमफ्राय दा गहपुराव गावनि न'आव थांनानै बिदि होनबाय आंखौ क'क्राझाराव गालांनानै गोदाव सोरावथारलै नों मानसिया जेखियानो जाया मानो आं गाज्रि मोनाखै दादा नोंनि होननायखौ ओमफ्राय नोंबा मा खालामो होनफिनना मायो आं मिथिला खिन्थु आङो बेनि सायाव भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि ओमफ्राय जेन' बिदि बुङा आंनि बानायनायखौ आं गाज्रि जायाखै बायदि मोनदों आरोखि नोंथाङासो मा बुजिदों आं मिथिया थेंक इउ